borokno ang belai hambai ebong nai tongnai borokno chobani chibai tam hingke anabato Asrambari halhali ebong Asrambari kendro klayo bidan sabha hingke oro जों tabuk jorati postut naka जों 500 borokno जों volunteer সংখ্যা এবং বিশেষ করে আনিও আমচাইও যারা শিখলা দंनाय বড় অনেক শিক্ষিত এবং বড় কন্ট্রোল তো অব আং মানজাক আগিবো মানজাক বুটবো মানজাক এবং বিধানসভা বুঝাবো মানে বরং থানি অনেক কিছু বানকা যে খুবইন শিখলারও অনেক কন্ট্রোল তো কি जों नायनाय पुलिस प्रशासन जों हेल्प खायनाय तथा पाब्लिक जों अनेक हेल्प खायनाय जों जेटा आउटारनि बिसिङाव जेटा गारि कासुइ माया न जों लायनाय अब भलन्टियार्स न आं सागलायनाय एवं भलन्टियार हेल्प खायनाय सबसे विशेष करे आंके दैनि गारि एवं एम्बुलेंस एवं जारा हठाৎ खालायै कमलपुरनि बा खोवाइनि कमलपुरत लांखा असुस्थ सिरियास कन्डिशननि बररक যদি গাড়ি তুই ফেকে বরং বসন কবা বরং বসন লাইনাन ব্যবস্থা খায়নাय যেহেতু जों आयेननि बिसिंथै तिनि अलाम कासुमानो साक्सेस खायनाय एवं शृंखलानि बिसिंथै माने जेखायफोनो जों जो कुनु बरकनो हेस्ट नष्ट खायै कुनु बरक बाय जों वालाय सुलाय खायै तिनि जों 30 तारिख सेप्टेम्बरनो जों जेखायफोन काहामखाय सक्सेस खायनाय आनिया एलाकाओ आं नायनाय आं चाइटकनाय आं जेखायफोनो बरकनो ब पोजिशनो जों जेखायफोन लामा कासुइ सक्सेस खायनाय आनि बोखाव दङ जोंले सक्सेस जानाय जेहेतु आरो केबें फाइग्लाक आनिया एरियाओ केबें फाइग्लाक अबनि बागै आनि बोखाव दङ केबें करि हिंखाय जों एकदम शृंखला भाबे जिनो लामा कासुमानि राजानि जेटा नाहारमुं राजा जेटा चंमुं अबनो जों सक्सेस खायनायनि बागै आंनि जि सयुं दाबुक माथाव हरजा बनि बागै जतननो थाइनि गक सामाने न जतन जारा नायतंनाय ताखुग्रगनो विशेष करे आनि आसारामबारि एवं आसारामबारि हालहालि एडिसि नि बररक जदि नायतंगु खनायतंगु हुंखाय बरकनो जेखायफोनो इमिडिएटली जों बाय सहयोगिता खायै जेखायफोनो अ चबानो आबं अ लामा कासुमानो जों बाय फोरोंगै जों जेखायफोनो बुइनि हामिया जिनिसनो गाहाम लामा उतुलांगै जों मथागनाय अबसि आनि नाहारमुं एवं जत्त ताखुग्रं थानि आनि अबनो कबगु जेखायफोनो चिनि एरियानि ताखुग्रक जारा नेता तंनाय लिडार्स तंनाय बरनो आं अबनो कबगु महाराज सयुं तंनाय 27 तारिखआव जोंनो महाराज निजि सयुं बब पॉइंटी ग्रेटर त्रिपुरालैंड नंबर 1 दङ अब तो नंबर 1 आबन बादे ते बब पॉइंट और थेपानो अब जों पेपर माखाय सायमानाय ताबुक जराते जोंनि सायमान मानखाय 1 नंबर ग्रेटर त्रिपुरालैंड अबले जों बादि माया अब महाराजनि हारमुं एवं महाराजनि कग्नो जों बाध्यङै अ त्रिपुरालैंड जों कोनो दिन खिप माया अबसै चिनि हारमुं